खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। बृहस्पतिबाराव भगवान विष्णुखौ सिबिनाय जायो। धोरोमारि फोथायनाय बादिब्ला नारायणजीखौ सिबिनाया सुख आरो श्रीमृद्धिखौ बांहोयो। जोंलारि साननायनि बादिब्ला 30 अक्ट'बरा माखासे राशिफोरनि थाखाय जोबोद मोजां जानो हागौ। फारसेथिं माखासे राशिफोरनि थाखाय जिउआव जेंनाफोरबो मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। फै जों मिथिनानै लानि 30 अक्ट'बर खालि बबे राशिफोरा मुलाम्फा जागोन आरो सोर राशिफोरा सांग्रांथि थानो गोनां जागोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। दिनै गावनि जिउ राहाया दावगानो थाखाय मावख' खाबुफोरखौ ला। गावनि लोगोरिजों सम हगारनाया समाव गावनि अनजालुखौ खुसि लाखि। धोनिनि थाखाय रांजों सोमोन्दो गोनां सोलो गोनां थिरांथा लानो हायो। दिनै नोंथांनि सावस्रियाबो मोजां जागोन। वृषभ राशि। आथिखालाव गुबुन गुबुन हारिमुनि मानसिफोरखौ फोरोंनो, लिरनो एबा बिसोरजों नांथाबनानै थानो गोनां जानाय फालांगिरिफोरनि सायाव साननाया मोजां जायो। बे समा गुबुनफोरजों गावनि सोमोन्दोनि सायाव गोसो होनो आरो गावनि गावारि आरो हाबा मावनाय जिउआव मोनसे समानथि नागिरनायनि सम। मिथुन राशि। दिनै गोदान मुवाफोर नागिर, जाय मोनसे गोदान सानस्रिनि लामा जौगाहोगोन। नोंथांनि सोलोंनो आरो गियान मोननो थाखाय गोसो गुदुं आरो गोसो गुदुं जानायनि नोंथांनि आखुआ हेफाजाब होगोन। कर्क राशि। दिनै मानसिफोरजों खामानि मावनाय आरो मोनसे हानजा दानो हानायनि नोंथांनि रोंमोनदांथिया नोंथांखौ मुलाम्फा होगोन। बैफोर मासिफोरनि सोमोन्दै सान जानाय जायनि थाखाय समाजनि बाहागो लाफानाय, समाजारि बिजोंजों नांथाबनाय एबा हानजायारि हाबानि गोनांथि जायो। सिंह राशि। दिनै मोनसे फिसा फालांगि जागायजेननो एबा मोनसे बेबादि खामानियाव बाहागो लानायनि मोजां सम जानो हागौ, जाय नोंथांनि रोंग'थिफोरखौ जौगाहोनो हायो। गोसोनि बाथ्राफोराव नोंथाङा मोननो हागौ दि नोंथांनि गोसोआ सोमोन्दोनि लोगोआरि बिथिंनि फारसे बांसिन गोसो होगासिनो दं। कन्या राशि। बे सानाव नोंथांनि हिन्जावनि लोगोफोरा नोंथांनि दिन्थिफुंनायखौ मोजां मोनगोन आरो नोंथांनि बसआबो नोंथांनि सानस्रिखौ बाख्नायगोन। हारसिं सुबुंफोरनि थाखाय डेटिंआ जागायजेननायनि साबसिन सम। तुला राशि। दिनै नोंथांनि कम्पानिया नोंथांनो माखासे सुबुंफोरखौ थुलुंगा होनो थाखाय मोनसे बान्था होनो हागौ, जाय दावगानाय एबा बिबानफोराव सोलायनाय लाबोनो हागौ। नोंथांनि नखरनि मददनि थाखाय साबायखर जा। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि सानस्रि आरो फोनांजाब रोंग'थिफोरा गुबुनफोरनि गोसोखौ बोनो हागोन। बेयो नोंथांखौ सिनायथि होनो हागौ। बेयो मोनसे फरायफारियाव सम थिसननायनि मोनसे मोजां सम। गोहोम गोनाङै बादायनो एबा नोंथांनि फोनांजाब रोंग'थिखौ बांहोनो थाखाय। धनु राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउनि गोबां बिथिंफोरखौ सानगोन। खामानि थिलिआव बै मासिफोरनि सोमोन्दै सान, जाय नोंथांखौ मुं आरो मोन्नैबो मोनहोनो हायो। नोंथाङा मोनसे मावथांखि जागायजेननो एबा सालायगिरिनि सिगाङाव गथायनो खाबु मोनगोन। मकर राशि। दिनै मोजां लोगोरि नागिरनायनि मोनसे मोजां सम जागोन, जर'खायै समाजारि हाबाफारि एबा माबा मोनसे खामानियाव बाहागो लानाय समाव। गावनि बीमा पलिसिफोरनि सायाव नोजोर हो, जुनियायै जेब्ला बियो कार, बाइक एबा गेजेटफोरनि बादै फैयो। कुम्भ राशि। जुदि नोंथाङा दिनै स्टक मार्केटआव रां थिसननो सानदों, अब्ला सासे राङारि बोसोनगिरिजों सुबुरुन लानो सानथार। हारसिं सुबुंफोरा बबेबा मोनसे पार्टी, फरायसालि एबा समाजारि हाबाफारिफोरावबो सासे जर'खा लोगोरि मोननो हायो। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि सोरजिथायखौ एक्सप्लर खालामनायनि सान। नोंथाङा नोंथांनि गोहोखौ एक्सप्लर खालामनो बांसिन गोसो मोनगोन। साख्रिनि इन्टारभिउनि समाव एबा गोनां फोरमानलाइफोरखौ गथायनाय समाव गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो नाङा। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 30 अक्ट'बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खिन्था हरथार।